दाउखा बिदै आबुं सावथुनखौ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्टआ फैगौ 19 आगस्टनिफ्राय सावथुन दिन्थिग्रा कमिटिनि गेजेराव हगारनानै होसिगोन। गोसो गुदुं सावथुन दिन्थिफुंग्रा कमिटिफ्रा थाबैनो 8753934314 आरो 93950832231 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन। लखिमपुर जिल्लानि जाखांफुनाय आर'नाइ फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्टनि प्रडिउसार अनजालु बसुमतारीनि दैदेननायाव प्रबिन मैथा बर'नि स्ट'री स्क्रिप्ट लिरनाय आरो दिथा होनायनि गेजेरजों दिहुनजानाय आबुं सावथुन दाउखा बिदैखौ फैगौ 19 आगस्टनिफ्राय रायजो राजानो दिन्थिफुंनो हानाय खाबुखौ कमिटिनो हगारनानै होसिगोन। बे दाउखा बिदै आबुं सावथुना मोनसे फेस्ला आरो समाजारि सावथुन। दाउखा बिदै सावथुनाव गाहायै मोगथां जुनमुनि मेन्डेला दांखोलोदो दैमु गावरिमा प्रबिन मैथा बिरमला जेंगाव आरो गोबां महरगिरिफ्रा बाव खालामदों। लखिमपुर जिल्लानि बगेन्दि बर्ड साहित्य भवनाव दाउखा बिदै आबुं सावथुनखौ 19 आगस्ट खालारखालि गिबि खेब दिन्थिफुंनाय जासिगोन। गोबाव समनिफ्रायनो नायनो गोसो जानानै थानाय सुबुंफ्रा बै सानखालि थांनानै नायहैनो हागोन। लोगोसे दिन्थिफुं आफाद कमिटिफ्रा दाउखा बिदै आबुं सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय गोसो जानानै दंब्ला फोनांजाब खालामनो हासिगोन। दासिम फोनांजाब खालामनाया सोलिगासिनो दं। मोनसे बाथ्राखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनाया मोजां। जों मालाबा सैथोखौ दोनखुमानो थाखाय गोबां नंखाय बाथ्रा बुंनांगौ जायो। नाथाय जेसेबांखि नंखाय बाथ्रा बुङा मानो जों मालाबाबो सैथोखौ दोनखुमानो हाया। सानसेब्लाबो सैथोआ सैथोनि नुजाफिनो। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंनि खर'आ बे गोदोनायाव माबोरै थाखो? आंनि खर'आ आंनि गोदोनायाव थायाबा नोंनि खिबुआव थानांगौ नामा? ओइ बुबा ओइ इंगिला सोलायना हो। This is मा जारें नुजोबखो फंबाय? दाख्लि माथो बिदि नङामोन। This is I am in mistake. नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? आया जय मालिका बिबार बारिनि गेवलां बिबार नों आंनि गोरबोनि आमाय थखल नों लेखा फरायनायथ'? फरायनाया फा लेखा गोरों। फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोरबायदि फिसाखौनो नांगौ। मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय? गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदो ना गावनि होननानै दिनैबो दाबो नेनानै दङ नोंखौ मोनफिनगोननि मिजिं लानानै। माब्रै फिसानाव लेखा गोरों हिनजाव मोनबोजोबखो? सासेया लाबोबाय आरो सासेयाबो लेखा गोरों लाबोबावबाय। चाइना ह आमेरिका फ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्टनिफ्राय 31 आगस्टसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन।
नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।